13 बोसोरनि गथ'आ दुगैनोबो थांनो हागौ बा गेलेनो हागौ। बा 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 मानिनो गोनां नर'द्धम बिकास गुन्दा दानब होनांगोन नैबिदि आखुनि मानसिफोरखौ। स' गाइस नैबे दानिसो थांनाय क्लिप्सखौ नोंथांमोना हयथ' खोनाबायानो जानो हागौ। नैबे क्लिप्सनि बिसयनो रायलायनाय जादों। स' आं दिनै गग्लस गानाखै दै। सोरबा सोरबा गग्लस गाननायनि नोगोद बखियो आंखौ। नोंथाङा खाना नामा सौथुना गोलैगोन दै होनना बुंलाबायो। स' ओंखायनो गानाखै आङो। स' आं गग्लस गाननायनि जाहोन दङ। गग्लसखौ आङो ओरैनो गानाखैमोन। मेगना आइ प्रब्लेम जादोंमोन आंना। मेगना गोजा जानाय बेराम फैदों। हयथ' अल आसामावनो जाजोबदों। गासिबो मोनथियोआनो जानांगौ। ओंखायनो गानदोंमोन आं गाननानै बानायनाय जादोंमोन। स' दा एसे क्लियार जाहांबाय मेगना। स' गाइस वेलकाम टु माय निउ भिडिअ निउ एपिसड गाइस। नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। स' दुखु फोरमायो दे नैबे दा जिहेथु 13 इयार्स अल्डनि गथ'खौ 13 बोसोर बैसोनि सासे बर' गथ'खौ रेप केस खालामदों 7 सुबुङा। स' बिनि सायाव आङो फंनैसो बाथ्रा सावरायनो फैदों आरोना। स' मोजां मोनबा नोंथांमोना हयथ' आंनि चेनेलाव जायफोर गोदान फैगिरि नैबे बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, नटिफिकेसनखौ अल खालामना ला। स' दुखु फोरमायो नैबे सासे 13 बोसोर बैसोनि गथ'आ मा मोनथिगौ। स' गुबुन हारिफ्रा बिराद टारगेटआव थायो नामा जोंनि बर'फोरनि सायाव। स' आरो जोंनि बर'नि जिखुनु माहारियारि आफादा मा टारगेट लागोन नैबे 7 दुथांनि सायाव। स' थाबैनो इमिडियेटलि कुइक एक्सन। स' पुलिस बिफाननो होयोना ना जिबन जापन कारादन्द खालामनांगौ आंनि हिसाबावथ' नै बिसोरखौ। आरो हायोबा थिगसे बुग्लि सुग्लि बिगुर गोजा गोजा मानजा सेला सेला जालायनाय एखेबारे बुग्लिनाय संख्रि फोननानैसो बानलु पाउदार सारनानैसो हरनांगौ नै बिसोरखौ पुलिस बिफाननो गथायनांगौ आरोना। फार्स्टआव पालिस होग्रोनासो पुलिस बिफाननो गथायनांगौ जाहाथे आरो इयुनाव फिन खेबसे मावफिना नैफोरबायदि मानसिफ्रा। स' मिनिनाय बाथ्रा नङा दै नैफोरबो जाथाया गले गले बारे जानो थांगासिनो जोंनि बर'नि बिथोरावनो। स' गुबुन जाथिफोरखौ खोनानो मोनाखै आङो दासिमबो नैबिदि रेप केस जानाय। खिन्थु जोंनि बर'खौल' टारगेट खालामो गुबुन जाथिनि मानसिफ्रा। स' सांग्रां जा बर'फोर, सांग्रां जा। जोंनि गिदिर गोलाव जिखुनु माहारियारि आफादनि गिदिर गोलावफोरखौ थाबनो बुङो आङो कुइक एक्सन आरो थाबनो राहा लानांगौ नैबायदि दुथां 7 सायाव। सासेखौ नङा, सानैखौ, साथाम नङा, 7 7 नैबिदिखौ मावलांगोन जाहाथे थाबैनो इमिडियेटलि कुइक एक्सन थाबनो बन्द' खालामनांगौ नैफोरबायदिखौ। गोख्रों साजा होनांगौ बुख्रुब सुख्रुब खालामनानै फार्स्टआव पाब्लिकआ पानिशमेन्ट होग्रोनासो नै बिसोरखौ जिबन जापन कारादन्द होयोना मा होयो पुलिस बिफाननो गथायना हरनांगौ आंनि मथे। जाहाथे इयुनावबो बर'खौ नैबिदि मावबा बर'आ ओरैबायदि बुख्रुबग्रोनासो पुलिस बिफाननो गथायो होननाय बायदि मोनसे संखि हाबनाय सिस्टेम खालामनांसिगौ जोंनि बर'आ। होमबासो गिसिगोन बर'खौ दांनो थाखाय गुबुन हारिफ्रा, होमबासो गिसिगोन। स' मिनिनाय खोथा नङा दे, नोंहाबो गथ' गथाय जागोन, फिसा फिसौ जागोन। आरो आं सानो नैफोरबायदि दुथां सुबुङा बिमा बिनानाव बिब'फोरखौबो मावनो थांगोन सानसे समाव। ओंखायनो बिसोरना खुनु माबा गैया माने सेक्स फाग्ला गरम बिदि गुन्दाखौ गुजि गुनुजों दांना होनांगौ होमबासो गम मोनगोन आरो थाबनो एक्सन लानांगौ। आंनिबाथ' फासि होबाबो जेबो जाया, फासि होनांगौ नैबायदि गुन्दाफोरखौ आंनि मथे, मिथिबायना। स' जोंबायदि जग्ल' जथ' बुंनाय खोथा नङा दै। आङो डाइरेक्ट मेन पइन्टखौसो बुंखायो। आङो जानला मोनला आवरायखाया। बेखौ आंनि जिथु जेनुइन साबसक्राइबार नैफोरो मोनथिखायो। आङो जानला मोनला बुस्थुफोरखौ आवरायखाया। आङो रियेल बाथ्रा, रियेल कुइसन, रियेल एन्सारफोरखौसो आङो डाइरेक्ट होगोन आरो होखायो। गोदोनिफ्रायनो जायथु नायगिरि बिथांमोन बिसोरो आंनि भाषन होनाय बकिलाबायनायफोरखौ मिथिखायो आरोना। आङो जाहाथे आङो जानला मोनला बुङा। आरो आंना मेगना क्लियार जाबाय दै। जायफोर आंनि हेटार्सफोरा आंखौ खाना होनना सानोमोन ना, ससमा गाननायखौ बन्द' खालाम होनना बुङोमोन ना, नै बिसोरो दिनै एसे क्लियार गोसोखौ गोजोनदोंबो जानो हागौ आंखौ नुनानै ना। स' आङो ससमा गाननायखौ बन्द' खालामबाय, मेगना एसे हामबाय, आइ प्रब्लेमनि थाखायसो गानदोंमोन आङो। स' आंनि हेटार्सआबो आं नोंखौ अनो, नोंसोरखौ ना मा होनो, अनोनो होननांगोन।
जिखुनु बखिया माने आं बेफोरखौ मारगुलि जिखुनु जिहेतु जियानो जादोला माने जोंनि जिखुनु आफादानो जा खुगाजोंल' नङा सोलो बोलो बाहायनानै थाबनो कुइक एक्सन खालामनांगौ जाहाथे दुखुथिया न'खरखौ एसे मदद खालामो नैबेखौनो गुरै खावलायबाय आंनि तरफनिफ्राय स' सालाकाथिनि आइजो आफादा मा दुखु फोरमायदों जिहेतु नैबे क्लिप्सखौ नोंथांमोना ससेबाबो नायलांदो स्किप खालामालासिनो मा दुखु फोरमायदों आरोना स' दुखु नाङो जाथि गथ' हिसाबै नैबिदि जानायखौ थाब एक्सन लायो जोंनि बर'नि जिखुनु माहारियारि आफादा थाब एक्सन लागोनखौ आङो गोसो गोरबोजों बरायग्रोना लाबाय स' नायलांदो अब्ला नैबे क्लिप्सखौ ससेखौ ना दे आरो दिनै 24 घन्टानि गेजेरावनो बिसोरखौ हमनानै जेलाव हरनांगौ थैजासिम नङाबा बिसोरखौ फासि होनांगौ जोंबो बेखौनो लुगैयो दा जों बर' मानसिया दस्रानि माबा बे गथ'आथ' जेबो मोनथिया 13 बोसोरनिल' बे गथ'आ अब्ला जों आंनि साननायाव बिदि रायजोनि जानानै आङो बयनिबो जानानै खावलायो बे उन्दै बैसोनि गथ'खौ दिनै बेबायदि जिनाहारि खालामनायनि थाखाय जों गासैनिबो दिनैनि 24 घन्टानि गेजेरावनो बा सानसेनि गेजेरावनो बेवहाय जेरैबाबो न्याय नांगौ आरो बिसोरखौ जोङो जेरैबाबो हमनांगौ सरकारा आरो फासि होनांगौ बेबायदि सासे उन्दै गथ'आ दा जोबोद माबायाव दुरबल माबा जानानै दङ बिथाङा दा गावनि हालोदाव मा जायो जों दिनै रायबाबो बे जेबो मोनथिया जों बिनिखायनो जों बयबो रायजो राजाफ्रा खौसे जानानै दा जों बे न्यायखौ बिनो थाखाय जों आइजो माहारिनि रैखाथि बिफानाव जोङो पुलिस बिफानाबो जोंनि गोसो बायदि जोंनि साननायखौ जाफुंहोनांगौ रायजो राजानि आरो इयुनाव बेबायदि दा खालामथों आरो इयुनाव बेबायदि दा जाबावथों गुबुन हारिनि सुबुंफ्रा मानो जेन'बा उन्दै गथ'खौ दिनै बिथाङा गेलेनोबो हागौ बा दुगैहैनोबो हागौ बिनि गेजेराव मानो बेबायदि खालामो जों जोबोद दुखु मोननाय फैदों दिनै गावसोर समब्रा समब्रि गेलेदोंब्लाबो दिनै बेबायदि आखुआव थांनो नाङामोन जों बिनिखायनो जोबोद दुखु मोनदों बिनिखायनो सरकारा जेरैबाबो बे राहाखौ लानांगौ जों जेरैबाबो जों मानिनाय नङा बिथांमोनखौ जेरैबाबो हमनानै साजा होनांगौ आरो माबायाव जोङो गोग्लैनानै दं नालाय जोंबो बेखौनो न्याय लुगैयो आरो दा जोंनि थाखायबो जोंनि होनांगौआ बेनो आरो जोंजोंबो पुलिस थुलिस गासिबो जोंजों सापर्ट जानांगौ जोंहा बेखौ न्याय लुगैयो जों बर' हिसाबै साराबो जेन'बा सरखारफ्राबो जोंखौ नायनांगोन जोंनो न्याय होनांगोन जोंनि साननायखौ जाफुंहोनांगोन जोंनि बर' मानसिखौ एसे दस्रा जाथिफ्रा माबा नारख्रेबो नालाय ओंखायनो दा जोंनो न्याय नांगौ आरो जोङो दा बेखौनो लुगैयो जोङो जेन'बा पुलिसफ्रा जोंजों एसे एनै सापर्ट होनांगौ जोंनि साननायफोरखौ एसे एनै जेनेबा माबा होनांगौ आरो बेनो जोंना जय हिन्द जय भारत जय बर' हारिनि जय बर' हारि बर' राव गेवलांथों बर' राव थांना थाथों अराय समनि थाखाय आरो नैबायदि दुथांफोरखौ थाबनो एक्सन लानांगौ जोंनि बर'नि जिखुनु माहारियारि आफादानो कुइक एक्सन इमिडियेटलि स' बेखौनो बुंनानै दिनैनि ब्लगखौ भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय बाय बाय